बाथौ धोरोम सिबियारिफोरा मंगलबार बारायखौ गोथार सान महरै फालियो। बेबादिनो दिनै मंगलबार सानाव बिश्वनाथ जिल्ला सिंनि हायदाबारि गामिनि गोथार बाथौ थानसालियाव सानजा गुफुर दैमालु दालाय आफादनि बानजायनायाव गं 25 गामिनि सा 250निबो बांसिन बाथौ सिबियारिफोरा आरज गाबनाय हाबाफारि लायो। मख'नो गोनां बाथ्रा दि दिनैनि बे बाथौ आरज गाबनाय हाबाफारिजों लोगोसे बाथौ धोरोमखौ बुहुमाव सिनायथि होनाय आरो बर'नि राव हारिमु गाननाय जोमनाय बायदि बिथिंनि सायाव सावरायनाय हाबाफारि जालाङो। बेनोदि जोंनि दैमालु दालाय आफादनि सानजा गुफुर दैमालु दालाय आफादनि सिङाव 25था गामि दं। दा बे 20था गामिनि गेजेराव जों हांख्रायनानै मोनदों दिनैनि आरज थिलियाव खमबाबो 250सोआ जादों होननानै जों मिथिनो हादों। 250सो रायजो राजाफ्रा फैनाया माबायदि राहाजों लाबोनो हादों? दा बे राहाया जाबाय मोनफ्रोमबो गामिनिफ्राय गावबागाव गामिया गारि हान्थामेलाखौ गावबागाव गामियैनो जथाय खांलायनानै हेफाजाब होफैदों आरो जोंखौ जथेस्थ' मोजाङै मोजां। बे समाव नोंथांखौ सानजा गुफुर दैमालुनि जे दालाय आफादनि आफादगिरि जानानै जोङो बरायबाय। दायो जों नोंथां नेहाथारिखौ जोङो खावलायनो नागिरदों जे नोंथांमोना बे बिश्वनाथ जिल्लानि गेजेराव थानाय गामि गफानि रायजो राजाफोरखौ नोंथांमोना माबायदि रादाब हरनो सानो, मा खावलायनो सानो? खुलुमबाय। गिबियावनो साफ्रोमबो नायगिरि रायजो राजानिसिम जोंनि बे बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय हायदाबारि गामिनि बे गोथार बाथौ सिबिसालिनिफ्राय साफ्रोमबो रायजो राजानिसिम आंनि गोजोननाय हामलायनाय बावहरनाय थाबाय। दा बे बेलायाव जोङो बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय बे हायदाबारि गामिनि गोथार सिबिसालियाव जोङो गुफुर दैमालु प्राइमारि हान्जानिफ्राय गासै 25खान गामिनिफ्राय जोङो 250सो रायजो राजाखौ लानानै दिनै गाजा गोमजायै जोङो आरजनि हाबाफारिखौ मावफुंनाय जादों। दा आरजनि हाबाफारियाबो मोजाङै मोजां सोलिलांगासिनो दङ। दा बे बेलायाव आसा खालामो आरो फैबाय थानाय समफ्रावबो जाहाथे मोनफ्रोमबो आफादनिफ्राय आरजनि हाबाफारिखौ मिरुनि बिथोन बायदियै मावफुंलांगोन आं बेखौ आसा फारियो। आं बेखिनिखौनो फोरमायनाय जाबाय। साबायखर। बे समाव बिश्वनाथ जिल्ला दुरा बाथौ गौथुम आफादनि जानानै नोंथां आदाया मा बाख्नायहरनो सानो, माबायदि मेसेज होयो? खुलुमबाय बयखौबो नायगिरिफोरनिसिम। जों बेखौनो जोङो खबर हरनो बा मेसेज हरनो सानदों जाहाथे जोंनि बे दिनै आरजनि जिथु हाबाफारिया जोङो सानदों जों जाहाथे जोंनि गथै बुहुमनाङैनो जिथु जोंनि बर'नि जोंनि बाथौ धोरोम बेखौ जों फोसावनायनि मोनसे आलम लादों आरो लोगोसे बे मिशनजोंनो जोङो दिनैनि गासै जोंनि बिश्वनाथ जिल्लायाव जेसेबांखि खना गफायाव थानाय जोंनि बाथौ सिबियारि रायजो राजाफ्रा जाहाथे मोनसे सुरजों मोनसे रावजों मोनसे आलापजों मोनसे आरजजों जाहाथे जों गासैबो खौसे जानानै जोंनि दोरोङारि गासैबो जों खौसे खालामनो हायो। लोगोसे मोनफ्रोमबो बिहाबनिफ्राय सफैनो हानाय दिनै आरो जोंनि बे दिनै दैमालु आरज हान्जानिफ्राय सफैनो हानाय गासै आरज हान्जानिसिम सिबिनाय आरो खुलुमनाय बावहरबाय। लोगोसे जाहाथे बिथांमोना दिनैनि बे जोंनि बिश्वनि गोजोन आरजआव जाहाथे बिथांमोना बाहागो लाफैनायनि थाखाय आरो बेबायदिनो आरो मोनफ्रोमबो बिहाबफ्रा जाहाथे बाहागो लाफैनो हाथों बेखौनो आङो बयखौबो खावलायबाय। आरो जाहाथे बिदिनो मोजां दिनैनि गाजा गोमजा आरज जालांनाय हान्जाफ्रा बिदिनो जाहाथे मोनफ्रोमबो आरज हान्जाफ्रा फैनानै मोजां खालामनो हाथों बेखौनो आङो बोराइ बाथौनिसिम आरज गाबनाय थाबाय। खुलुमबाय।